जोबोद गोजोनथाव आं गिबियावनो नोंथांनि चेनेलसिम बे समाव साबायखर बावदों बेखिनि खाबु होनायनि थाखाय दिनै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाहिनिगाव गोजौ फरायसालियाव थाखो 8, 9 आरो 10 क्लास 8, 9 आरो 10 बे फरायसाफोरखौ लानानै सोलोंथायारि जे सांग्रांथि मेल बेखौ लानाय जाबाय आरो बे हाबाफारियाव फरायसालिनि गाहाय फोरोंगुरुजों लोगोसे फोरोंगुरु सार मेडाम मिस बिथांमोना बाहागो लाबाय फरायसा बिथांमोना बाहागो लाबाय गुबै थांखिया बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइयावनो फोसावनाय मिशन कुवालिटि एडुकेसननि बे मोनसे पार्ट आरो बे पार्ट हिसाबैनो जोङो बेहाय स्टुडेन्टफोरखौ लानानै जि मटिभेसन काउन्सिलिं प्रग्राम एवारनेस प्रग्रामफोर सोलिबाय थादों बेजों लोगोसे बेनिनो मोनसे पार्ट नभेल बेखौबो जों फोसावदों गेजेरावनो बेनि उनावबो जों नुबाय दाखालिसो सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादा थाखो 9 आरो 10 नि थाखाय बे जालांबाय बेबो मोनसे पार्ट दा बेयो सोलिगासिनो दङ आरो दिनै बाहिनिगाव गोजौ फरायसालियाव गाहामैनो गाहाम बियो हाबाफारि जालांबाय बे स्कुलाथ' 2008 मायथाइयावनो गायसनजानाय नाथाय बियो दिनैसिम भेन्सार जानानै दङ प्रभिन्सियेलाइज जायाखै क्लास 9 नि पारमिसन मोनबाय बेखौ गाहाय फोरोंगिरिनिफ्राय मिन्थिनो हाबाय दा जों बेखौनो मिजिंथिदों भारतबर्षआव दिनै सोलोंथाइया बेयो दिनै गुदि मोन्थाइ जाबाय मौलिक अधिकार फान्डामेन्टेल राइट्स दा बे हिसाबै बेयाव फरायबाय थानाय फरायसाफ्रा बिसोरबो सोलोंथाइनि जि मोन्थाइ बेखौ मोननांगोन आरो बे हिसाबैनो दिनै बेयाव सोलोंथायारि जि माखासे मोजां मोनसे थासारिखौ जों बेयाव नुदों जे फरायसाफोरनि जि गोसो जों बेखौ गुदुंखौनो जों नुदों आरो बिथांमोना जे साफा सुबुं धोन जानो लुबैनाय बे हांखुर जानायखौबो जों बिथांमोननिफ्राय नुदों दा बेयाव बाथ्राया जादों जे आसाम सरकार आरो BTC सरकारा जोंनि भारत सरकारनि जि मोनसे निति बा आसाम सरकारनि जि निति बे नितिजोंनो जोङो दिनै बे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आवगायनांगोन आरो नङाबा जोङो दिनै कुवालिटि एडुकेसननि थाखाय जि खामानि मावदों गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय गुन गोनां सोलोंथाइखौ जों जि नोजोरजों नागिरहरदों जों बेखौ मालाबा मोननाय नङा मोनसे भेन्सार अबस्थायाव स्कुला जुदि थाबाय थायोब्ला दा बेखायनो जों बेखौनो खावलायनाय जे बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जि हालोद आरो बे गंफ्रोमबो स्कुलखौ उइदाउट एनि कन्डिसन बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ जोंनि दाबियाथ' बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोब्ला आलादा मोनसे जोङो डाइरेक्टरेट जों नागिरबाय थादों बे मोनसे थाबाय मानोना बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनांगौबा आलादा डाइरेक्टरेटनि अनगायै बेखौ हानाय नङा बिनि उनाव थामथि जोंनि डिमान्ड जे KG to PG उइदाउट एनि कन्डिसन बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनो हानांगोन आरो बेखौ गुबुन बिजोंजों रिजायनानै जुदि मोनसे नितिजोंनो मोनसे जेनेरेल जुदि पलिसिजों जुदि लाङोबा बर' बिजोंनि जेंनाखौ मालाबाबो सुस्रांनो हानाय नङा जों बेखौ नोजोर बोदों दा दिनै आसाम सरकारनि खाथियाव जों बेखिनि दाबिखौ दैखांबाय थादों जायखिजाया बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो हानांगोन होमबासो बियो असमिया बिजों बा इंराजि बिजोंजों फेर मारिनो हागोन आरो बेखिनि सुबिदाखौ होग्रोनो नांगोन आं बेखौ बे समाव दाबिखौ दैखांहरबाय दा बेजोंनो लोगोसे जोङो दिनै सोलोंथाइनि थासारि दानो थाखाय नारा नाथा जुजिबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयावनो जों सोलोंथाइ बोसोर फोसावनानै रायजो राजा फोरोंगिरि आरो समाजनि जोङो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै जोङो माखासे सांग्रांथि मेल खुंबोदों आरो बिनि फिथाइखौ जों मोननोबो हादों नाथाय दुखुनांथावै देग्लाय जों बेखौनो नुदों 2019 आव 2018निख्रुइ 340 स्टुडेन्टआ माने गासै 340 स्टुडेन्टआ फार्स्ट डिभिजन मोननायनिफ्राय बिथांमोना एसे दोरोदनानै थादों माने खम जादों दा बेखौनो जोङो देग्लाय 2020 आव जेरैखिजाया बारायनो थाखाय जों नाजाबाय थादों दाखालि सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादावबो जों बेखौनो फरायसाफोरनि जि अनजिमा देग्लाय 1000 बारा फरायसाया देग्लाय बाहागो लादों दा जों जेरैखिजाया 2020 आव बे 340 स्टुडेन्ट जिखिनि जोंनि देग्लाय माइनास जाबाय बेखौ जोङो मेकआप खालामफिननो थाखाय जों जुजिगासिनो दङ आरो बेनि थाखाय साफ्रोमबो फोरोंगिरि जोंनि समाजनि गिदिर गोलाव साननो होनो गोरों बा जिखिनि जोंनि फसंथान दङ बिमा बिफा दङ बयखौबो जों सांग्रां खालामगासिनो दङ आं मिजिंथिदों जों आसाबादि खुब थाबैनो जोङो बर' फरायसाफोरनि गेजेरावबो बा बर'नि जाय ओनसोलाव जोंनि बर' बिजों दङ आरो जाय ओनसोलाव जोंनि बर' बिमा बिफाफ्रा फरायसाखौ लानानै दिनै बिथांमोना गोसो गुदुङै खामानि मावबाय थादों बाहाय खुब थाबैनो मोजां मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैफिननो हागोन आरो खामानि मावनायाव बिथांमोना गोसो होफिनगोन आं बेखौ मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसाफोरनि थांखिया बेनो जों जि सानहालागै जों जोंनि फरायसाफोरखौ सुबुं धोन दानो हानाय नङा बिथांमोनखौ मानसि खालामनो हानाय नङा अब्लासिम जोङो गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमांखौ मालाबा जाफुंहोनो हानाय नङा बेयाव मोननै पार्ट दङ मोनसेया जाबाय जों बेखौनो बुंदों गिबि पार्टआ आं बेखौ एसे गोलावै आं बुंनो सानदों मोनसेया जाबाय एडुकेसननि जि थासारि बेखौ दानांगौ जायोब्ला मोनसेया जाबाय सरकारनि पार्ट थागोन मोनसे ससियेल पार्ट बेयो मोनसे थाबाय बे एडुकेसननि जेंनाखौ सुस्रांनांगौ जायोबा नैथियाव जादों गथ'फोर दानायनि बेलायाव जों नायदों जे सासे फरायसालियाव मेक्सिमाम बे 5 आवार्स थायो
5 घन्टा थायो बाखि समखिनिखौ बियो 19 घन्टासोखौ बे न'आवनो हगारो गतिके न'नि थासारिया थिग जानांगोन आरो बेयाव मोनसे खोथाबो दङ दिनै जोंनि बर'आव जों नायदों 40% मानसियाल'सो जोंना लिटारेट दा 60% बिमा बिफाया इलिटारेट जायो बिथांमोना हांखोबो सिनायनो रोङा लेखाबो फरायनो रोङा फोरोंनोबो रोङा बिथांमोना दा बेयाव जोंहा फोरोंगिरिफ्रानो मेजर मोनसे रलखौ लानांगोन जे फोरोंगिरियानो बिमा बिफाखौ सांग्रांबो खालामनांगोन जों बे थासारिखौ नुहुरदों थेवबो बिमाया बिमाखा बिफाया बिफाखा गतिके सासे गथ'खौ दैदेननो हानाय केपासिटिया साफ्रोमबो बिमानियाव थायो बे लेखा रोंनाय रोङैजों खोथा गैया डिग्रि डिप्ल'माजों बे बारा सोनारा दा बेखायनो आं बेखौनो खावलायदों साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ मानसि दानांगौनि थाखाय सार्थनि थाखाय जे बिथांमोना एसे माने न'आव माखासे खामानिखौ मावथारनांगोन बेयो जाबाय मेक्सिमाम सम होनांगोन रिजाल्ट जुदि नांगौब्ला आं बेखौ नोजोर बोदों नैथियाव फोरोंगिरिजों जि मोनसे सोमोन्दो लाखिनाय बियो थानांगोन आं बेखौ बुंदों आरो 3 नम्बर बाथ्रा जोङो गथ'फोरखौ बारा फ्रि हगारबा जानाय नङा बिथांमोनखौ हमथा खालामनांगोन बिमाया बिमा बिफाया बिफा बे रलखौ प्ले खालामनांगोन आरो बारा जुदि फ्रि मोनोबा बिथांमोना हयथ' मा जागोन सानसे समाव नस्थ' जानायनि बारा चान्स थायो आं बेखौ बुंदेरबाय बेजोंनो लोगोसे जों गंफ्रोमबो गामियाव सोलोंथाइनि मोनसे थासारिखौ दानो हानांगोन गामिया गिदिर बिराद बुरजा सुबुं सानखो बेयाव थायो बेजों खोथा गैया गामिया फिसाबाबो जों बेयाव सोलोंथाइनि मोनसे थासारिखौ दानो हायोबा बेयाव जुदि साफ्रोमबो गथ'आ फुङाव सिखारनानै फरायनांगौ होननाय बाथ्राखौ मिन्थियोबा आरो बेलासि जानाय लोगो लोगो न'आव हाबनांगौ होननानै मिन्थियोब्ला बेवहाय मोजां मोनसे थासारिया बेयाव निस्सय फैगोन दा बेखौ जों गामि नाङैनो बेखौ जौगा आफादा मोनसे परिबेसखौ जों दानानै होनो हानांगोन आं बेखौ बुंदों बेनि गेजेरावनो जोङो गामियाव थुलुंगाखांहोनो थाखाय बिमा बिफानि गेजेराव सोलोंथाइनि माखासे हाबाफारि बोसोरसेयाव साफा मोजां बिमा बिफा जों सायख'नो हायो साबसिन बिफा जाय बिफाया बिनि न'खरनि अबस्था मोजां नङा हाजिरा मावनानै खामला मावनानै एनरेगायाव खामानि मावनानै बन दाननानैबो गावनि गथ'खौ बिराद फोरोंनो नाजायो धोरोम गियानफोरखौ होनो नाजायो बेबायदि सासे बिफाखौ जों सायख'नांगोन आरो सासे मोजां बिमा जाय बिमाया गावनि गथ'खौ जेबो रोङाब्लाबो नाथाय बियो गावनि न'खरनि निखावरि थासारिनि गेजेरजोंबो गावनि गथ'खौ इउनिभारसिटि फोरोंनो थाखाय हांखुर जादों मोजां मानसि दानो थाखाय हांखुर जादों बेबायदि बिमाखौ जों सायख'नांगोन आरो बेबायदि हाबाफारिखौ जों सोलोंथाइनि मोनसे हाबाफारि हिसाबै बोसोरफ्रोमबो लानो हायोबा लासैनो सोलोंथाइनि मोनसे थासारि फैगोन आंनियाव बे आसा थिदों दा गिबि खोथाया जादों जोङो समाजाव थानाय जिखिनि गिदिर गोलाव साननो हनो गोरों जाय बिथांमोना साख्रि मावबाय जे बिथांमोना माने टाउन सहराव माने गावनि गामिखौ गारनानै जाहाथे बांसिन कनसेन्ट्रेट होआलासिनो बै गामिनि थासारि दानायाव जुदि बिथांमोना एसे बाहागो लाफिनोबा फैनानै जुदि बिमा बिफाजों सावरायोबा गथ' गथायखौ जुदि मोजां मानसि जानांगौनि थाखाय माखासे बोसोन होफैयोब्ला काउन्सिलिं जुदि होफैयोबा आं आसा थिदों दाबो जोंनि बर' समाजनि गंफ्रोमबो गामियाव मोजां थासारिया फैफिनगोन खालि गिनांगौआ बेल' जे जोङो दिनै गामिनि थासारिखौ गिनानै जोंनि गोरों गोरा माखासे सेक्सना टाउन सहराव थाहैनानै दिनै जोङो गामिखौ नायनो बानाय बा गामियाव थांफिननो बानाय बा गामिनि थासारिनि थाखाय आंनि गथ'खौ नस्थ' खालामनो हाया होननानै टाउन सहराव थाफिननो लुबैनाय बे हुदाया बे आखुथाया जुदि बांलाङोबा गामिनि थासारिया खिन्थु बांसिन गाज्रि जानायनि बांसिन खाबुआ दं चान्सआ दङ दा बेखायनो आं बयखौबो साननो हनो गोरों मेलेमनि सानसुमै बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों जे नोंथाङा सानसे समाव गामियाव थानानैनो दिनै प्रिन्सिपाल जाबाय प्रफेसार जाबाय डाक्टर इन्जिनियार जाबाय दिनै ज्राब गारनानै जुदि टाउन सहरावल' कनसेन्ट्रेट होयोबा गावनि गथ' गथाय गावनि संसार समाज केरियारजोंल' जुदि नोंथाङा प्रफेसनजोंल' जुदि बांसिन गुरुत्त' होयोबा गामिनि थासारिखौ खिन्थु मोजां खालामनो थाखाय बारा बुरजा मानसि गैसोआ आरो लेखा रोङै सानैसो मानसिफोरनो गामिखौ हगारनानै होयोबा बेयो मोजां थासारिया मालाबा हयथ' फैनाय नङा दा बेखायनो आं बे बेलायाव बिथांमोनखौबो आं खावलायबाय आरो मोनफ्रोमबो धोरोमनि आफादनि आं दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायदों जे दिनै बर' समाजनि थासारिखौ मोजां खालामनांगौ जायोबा बिबाना खिन्थु बयहाबो लानांसिगोन आरो दिनै समानो बे खावलायनाय दा बेखिनिखौ बयबो लानांगोन आं बेखौल' खावलायदेरबाय दा मुद खोथायाव बेनो जे गासै बाथ्राखौ जुदि बुङोबा माने इन सर्ट जे जोङो बेवहाय बयबो बाहागो लानांगोन बेवहाय फरायसायाबो बिमा बिफायाबो आरो जिखिनि एलाइड ग्रुप दङ जोंनि एलाइड सेक्सन जायफोर गोरों गोरा जायखि बिथांमोनाबो बाहागो लानांगोन आरो मोनफ्रोमबो आफाद फसंथानफ्रा जुदि जयै जुदि जों खामानि मावनो हायोबा समाज फोसाबनायनि थाखाय गथ' गथायनि आखल आखु दानायनि थाखाय होमबा जों आसाबादि जे दिनैबो जोंना बर' समाजा नैबे जिथुखि जों दिनैनि ग्लबेलाइजेसननि समावबो जि खारथाय बे खारथायजों खारफानो हागोन बे फोथायनाय आंनियाव दङ आं बेखौनो नोजोर बोदों दा बेयाव आं दहायनो बुंनाया बेखौ बुंनांगौब्ला जोंनिया मोनसेया जादों बे ससियेल एवारनेसआनो जोंनिया दा खमिनानै दङ दा मोनसेल' बाथ्रा आं बेखौनो फिल खालामो एबसुआव थानानै जे जों दिनैबो जोंनि ससाइटिया मर डेम'क्रेटिक जानो हायाखै आरो मर डेम'क्रेटिक जानो हायोबा मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि जुदि जों बुंलायनो हानाय थासारि थायोबा मान होलायनाय बरायलायनाय सिबिलायनाय थासारिया जुदि गामियाव थायोबा जोंनियाव जुदि बै परिबेसखौ जों लाबोनो हायोबा इन सर्ट जुदि बुङोबा मर डेम'क्रेटिक जुदि जों जानो हायोबा आंनि फोथायनाय दं बे थासारिखौ जों लाबोनो हागोन दाबो जों गामिफ्राव नुदों सोरबा गावबुरानि गथ'खौ नोंथाङा बुंनो हाया
प्रिन्सिपालनि गथ'खौ नोंथाङा बुंनो हाया आरो बे बुंनो हायैनि जाहोनावनो दिनै प्रिन्सिपालनि गथ' मावनायखौ सासे माने बे खेतियकनि गथ'आबो बेखौ फल' खालामो। दिनै जोङो नायदों दुखिया गथ'फ्रा बाइक गैया नाथाय दिनै बिसोर साइकेलखौनो बाइक बायदि सालायनानै बै थासारिखौ दिनै मोनसे गुबुंले खालामनो नाजानायखौ जों दिनै नुदों। दा बेखायनो जोंनि गेजेराव बे सहायलायनो हानाय मानिलायनो हानाय बुंलायनो हानाय थासारिखौ जों गिबियाव लाबोनो हानांगोन आरो जों सुबुं दारानि देशनि सासे सुबुं हिसाबै बे सुबुं दारा खान्थिजों जुदि जों बेखौ जों सोलिलांनो हायोबा बे सहायलायनाय मानिलायनाय बरायलायनाय गनायलायनाय थायोबा मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि जुदि जों बुंलायनो हायोबा बै थासारिया हयथ' सानसे समाव मोजां जाहैगोन आंनियाव बे साननाय दङ। आरो दा मेन खोथाया जादों जोंनि गेजेराव जिखिनि सांग्रांथि लाबोनांगौ दङ बुजिलायनांगौ दङ दा बे जिनिसफोरखौनो जों गामियाव खुब एसे स्पिडआव जों खालामनांगोन जायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादसा मावगासिनो दङ। नाथाय मोनफ्रोमबो आफादा जुदि बेयाव बाहागो लायोबा दिनै एसे गाबोन एसे हयथ' बे जालांगोन। दा जों नायदों आं बाक्सा जिल्लायाव दा नायदों आरो माखासे जिल्लायाव आं दा नायदों दा जोंनो जुमाय होबथानांगौनि थाखाय लखि फुजा कालि फुजायाव मेलाफोराव जोंना जुवा होबथानांगौनि थाखाय ज' ज'यै खामानि मावलायनायखौ जों नुदों। बै एबसुआव मा दं साहित्य सभायाव दं UPP बेयाव BPF होननानै खोथा गैया बयबो ज' ज'यै दिनै ओंखारनो बाध्य जादों आरो बे थासारिया जोंना जेरावबो फैनांगोन आरो जेब्लासिम बियो फैनाय नङा अब्लासिम बियो मालाबाबो जानाय नङा। खारन मोनसे आफादखौ जोङो दिनै दा एबसु हिसाबै जों बेखौ बिनि गोहोमा जे बिराद गाज्रि मोनसे अबस्थासिम लांबाय थादों बेखौ जों बुजिनानै दिनै खामानि मावो। नाथाय दिनै एबसुखौबो सोंखारिग्रा दंसै बेबादि बाथ्रा। दा बेखायनो बैफोरखौ जुदि जों बयबो सहाय लानानै बिनि जिथु गाज्रि गोहोम बे गाज्रि गोहोमा जे जोंनि समाजखौ खंख्ला खालामगासिनो दङ नस्थ' खालामगासिनो दङ साफ्रोमबो गथ'खौ जे बेखार खालामगासिनो दं न'आव जे बिसि फिसाय बुलायनानै थासारि लाबोगासिनो दङ हादान जानांगौनि थाखाय थासारि मोनसे सोरजिहोगासिनो दङ। दा बै बाथ्राखौ जेब्ला रिजाल्टखौ लाबोनानै जुदि गामि गेजेर जुदि होनो हायोबा साफ्रोमबो सुबुंनियाव जुदि जों खेबसे फिल खालामहोनो हायोबा जे बेयाव मोनसे सलुसन फैगोन बादि आं सानदों। आदारवाइस बाय खिन्थु बारा लामा गैसोआ। दा बुंनो थाङोबाथ' जोंनि गेजेराव सांग्रांथिखौनो जों मेन बेखौ गुरुत्त' होनांगोन आरो बेयाव मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा बेयाव बाहागो लानांगोन मोनफ्रोमबो आफादा बाहागो लानांगोन आरो सोरबा सासेया जुदि सानोबा आं बाहागो लायाबाबो सोलिगोन बे खिन्थु जानाय नङा। बयबो जुदि बेयाव एस्केपिं माइन्डेड लायालासिनो जुदि बाहागो लाथारोबा जे बर' समाजखौ खेबसेनि थाखाय जोङो जेंनानिफ्राय सुस्रांनोसै गथ' गथायखौ मोजां मानसि दानोसै होननानै थांखि लायोबा आं दाबो आसाबादि जे जोंनियाव बे थासारि मोनसेखौ जों लाबोफिननो हागोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादा मैया मिरु मावफुं मेल जादोंमोन जोंनि जानो गोनां 52थि बोसोरसाला जथुम्मा बे थावनियाव। बेयो जाबाय कनकेश्वर नार्जारि जावरिखां फोथार रामफलबिल क'क्राझाराव। दा बेयाव मैया सिगांनि जोंनि जि डेट दंमोन 9, 10 आरो 11 जि नभेम्बर दा बेखौ सोलायनानै जोङो बेखौ 19, 20, 21 आरो 22 डिसेम्बराव बेखौ थि खालामबाय रिसिडुल खालामफिनबाय। जाहोना जाबाय जे 10 तारिखआव टेटनि फरिखा जागोन होननानै जों खोनादों आरो बेनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि थाखाय जिहेथु खामानि मावदों आरो जोंनि गोबां दुलाराय बर' फरायसा आफादाव मावथि हिसाबै जाय बिथांमोना बिबान लानानै दङ जे बिथांमोनाबो जोंनि बे टेट आनजादाव जिरायगोन। दा बेनि थाखायनो जों गासै बाथ्राखौ नोजोर बोनानै जोङो जों टेटखौ रिसिडुल खालामफिनबाय। सिगांनि सोलायै जोङो 19, 20, 21 आरो 22 डिसेम्बराव थि खालामफिनबाय आरो बे जोंनि देग्लायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा 52थि बियो कनकेश्वर नार्जारि जावरिखां फोथार रामफलबिल क'क्राझाराव बियो जागोन। दा बेयाव बयखौबो फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायबाय आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि थाखानाय जिखिनि हाबाफारि थागोन थान्दै मेला थागोन बेयाव बेथ' थागोन गेवलां मेल थागोन बेजों लोगोसे जोङो माखासे बेयाव सावराय मेल लाफानो नागिरदों आइजोफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय आरो गेलेमु जायफोरानोखि गेलेनायजों लोब्बा थानाय गेलेनाय आयदायावबो जोङो बे मोनसे सेमिनार लानायनि बाथ्राखौ सावरायनाय जादों। बे गासिबो हाबाफारियाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों गासै आसामनिफ्राय बेवहाय लाइमोन आइजो आबादारि आरो जायफ्रा दिनै माने स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो जाय फरायसाफ्रा दिनै माबा मोनसे केरियारनि थाखाय जुजिबाय थादों बिथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो बे बाहागो लानायाव जिल्ला दखरा आफादा जाहाथे मदद होयो आं बेखौनो गुरै खावलायबाय।